हाय लोगोफोर, दिनै जोंहा माइ गायदों, बेखायनो आं फोथार फारसे बेरायनो थांनो नागिरदों। बोथोरनि थाखायनो आं दिनै सानसेया बोरावबो ओंखारलांनो हायाखिसै। लामाया जोबोर लेथ्रा जादों, बेखायनो न'आव थानानैनो आं फिसा फिसा खामानिखौ मावनानै थाबाय दिनै। दा बेलासि जानायलाय आङो फोथार फारसे बेरायनो थांनोसै। सानजौफुआवबो आं साहा हैनो थांदोंमोन, अब्लाबो आं दा बेरायनो थांफिननोसै, नायहैनोसै। आलौ खादो, दैज्लांनि आलौ, हाग्रा दुजोब्बाय, अखाजोंनो गाज्रि जाबाय, मोनफ्रुजोब्बाय आलौआ, खाख'नो हायाखै। आबाद अरथाग्रा गुमाया फैबाय खोमा जोंहानावबो नै आलु बारियाव माखासे माथार बिरदिनै। वाव, जोबोर गुमा जासोदों। जे सारनानै एवजागोनसो र' आं गाबोनफोर। गाबोन मोनजानाय नङा, गाबोन मंगलबार। बुधबारै जे सारनानै जाजोबगोन आं बेखौ, बस्थानै बस्थाथाम मोनबाबो। जिंखाया अखा मोनब्लाबो बांद्राय गाज्रि जायासै, बिबार लाफुदों दासो। नैबेनो जोंहानि माइ गायनाया 2.5 बिगा जागोन। नैबेयो जोंहानि जिंखा बारि गदाय गायजादों, दासो रज'दों, 1/2 बिगा जागोन। नै लोगोफोर, जोंहानि आलौआ मोनफ्रुजोब्बाय, खाबाबो खाख'नो हायाखै। गाबोन सानसे खाबासो हासिगोन। नैबेनो जोंहानि खोथिया, मैयानिफ्रायनो दिनै फुंसे फुनानै बेलासियाव गायनाय जाबाय। नैबे पटलबो जोंहानो अखाजों एसे गाज्रि जाबाय, फानबायबो जाबायबो। दा बे साननैसोनि अखाजों एसे लोमजाजोब्बाय खना खानानै। नै थारुना जोबोद मोजां जादों, बे जोंहानि खाथिनि न'खरसेनि। वाव, हाजो बायदि जाथारदों। नैबे गायखांनायाबो जोंहानो, बेखौ उफ्रा आबादनि थाखायनो आगोथिया गायनाय जायो। बेखौ दाखालि अखा हायैनि सिगाङावनो मेचिन सारनानै गायखानाय जाबाय, बेनि उनावनो बानायानो जाना होबाय। ओरैनो दुना मेचिनसो सारगारनाय जाबाय। अब्लाबो जेबो नङा, माने थाब गायनो हायोबा बेखौ थाबनो मोनगोन, बेनिफ्राय उफ्रा आबादखौ थाबनो मावनो हायो। बेखायनो बेखौ उफ्रा आबादनि थाखायनो गायखानाय जायो। नै बेखौबो गायखांबाय। बेयाव आगोथिया गायनायनि जाहोनानो जाहैबाय मेसेङाव उफ्रा आबाद मावनो थाखायनो आगोथिया गायखानाय जायो बेयाव, नङाबाथाय गायनोबो हाखाया, बेयाव बोरिथार हाया। बेनिखायनो अखा हायोब्लानो बेखौ जेरैखि जाया गायखानानै लाखानांगौ, नङाबाथाय गायनो हाथारा, सोन थाङो। बोरैबा गायनो हायालासिनो सोन थाङोब्लाबो बेयाव माइ हरनांगौ जायो। बेयो रायजोनिसो हा नालाय, बेखायनो हरनो गोनां जायो। रायजोआ राननानै होदों, अब्लाबो बांसिन मानसियानो लाया। जायफोरा मेसेंनि उफ्रा आबाद मावो बिथांमोनासो लायो बेखौ, गुबुन बेलेगफोरा लाया, लानोबो गोनांथि गैया, गायनोनो हाखाया। बबेबा बोसोराव गायनोनो हाया माइखौ, अब्लाबो माइखौ हरनो गोनां जायो। बेखायनो जाय बिथांमोना मेसेंनि उफ्रा आबादखौ मावा बिथांमोना लानाय जाया बेखौ 10 जनसो मानसियानो लायो, लाजोबो, ओमफ्राय उफ्रा आबाद मावो।